हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं लाना फैलायबाय गोदान निउज आपडेटफोरखौ थुदो बिदिब्ला दिनैनि गोदान निउज आपडेटफोरनि सायाव गिबियावनो फार्स्ट निउस हिसाबै दङ फार्स्ट टाइम मास्क गानदों आमेरिकानि प्रेसिडेन्ट। माने जेब्लानिफ्राय कर'ना भाइरासआ जोंनि बुहुमाव फैदोंमोन अब्लासिम आमेरिकानि प्रेसिडेन्टआ मास्क गानफेराखैमोन, नाथाय मैया फार्स्ट टाइम बिथाङा मास्क गानदों। बिथाङा बुङो दि सम आरो जायगा लानानै गाननो गोनां जायो होनना फोरमायदों बिथाङा। तो बेनो दं 2 नम्बराव धेमाजि जिल्लानि सिमेन्साफुरि पुलिस थानानि सिङाव थानाय मिसामारा पन्चायतनि 1 नं 2 नं आरो 3 नं नावकाथा गामियाव गिख्रंथाव जुब जुब अखा हानायनि जुनै लोमसावदों। खौरां मोननाय बादिब्ला गासै 15 नखरनिबो बांसिन नखरा दासिम दैनि सिङाव गोदोनानै दङ। हालामनि गोबां सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बोसोरफ्रोमबो साखाथियाव थानाय बुरलुंबुथुर दैमाया गोबां अखा हाबाय थायोब्ला दैमानि दैया उसिफावना ओनसोलाव दैबाना सोमजियो। बोसोरफ्रोमबो आबाद न' बां, लामा, फरायसालि आरो मोसौ मोसाफोरखौ आलाय सिलाय जानाङो। बे ओनसोलनि दासान्दि गं 300निबो बारा नखरा दैबाना जानानै खैफोदाव गोग्लैना दं। तो बेबायदि गोबावदों बिथांमोननि न'आ। तो जोबोद दुखुनांथाव। 3 नम्बर दङ चिरां आरो क'क्राझार जिल्लानि सिमनायाव थानाय साम्पाबती दैमायाव जाथोसे गेस मोनामखांदों होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला नुमलीगड़निफ्राय सिमिलिगुरिसिम हा सिंजों लांनाय थावनि पाइपआ थांनाय सनिबारनि मोनानि 11 रिंगासोनिफ्राय मोनामदों होनना सन्देह खालामदों। बे मोनामखांनाया खमैबो 10 किल'मिटार जानथायसिम सौहैदों होनना गोबाङा फोरमायदों। नाथाय मानिफ्राय बे गाज्रि मोनामनाया जादों हमदांनो हायाखै। अब्लाबो मोनामखांनाय थावनियाव सरकारनि गोजौ थाखोनि अफिसारफोरा नायदिंहैना अर खोमोरग्रा हान्जाखौ थिसननाय जादों। रायखांनो गोनां दि अइल इन्डियाआ थाव पाइपखौ बन्द खालामथ'बाय होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि उनाव 4 नम्बर दङ बिजेपिआ कर'नाखौ हाथियार हिसाबै बाहायगासिनो दं होननानै बुंदों रिपुन बराया। तो बेनि उनाव जोंहा आसामाव सोमजिनाय दैबानाया मोनसे माहारियारि गेदेर जेंना आबसुआ बुंदों। तो मिरु सरकार रायजो सरकारा गोख्रों होबथानायनि राहा लानांगौ फरायसा आफादनि गोख्रों दाबि। दैबानाजों लोमसाव जानाय दुखुथिया सुबुंफोरजों गसंफादों दुलाराय बर' फरायसा आफादा। थांनाय सनिबारखालि चिराङाव आइ दैमाजों लोमसाव जानाय गामिफोरखौ नायगिदिंदों मिरु एबसुनि थान्दै हान्जाया। दा मिरु एबसुनि आफादगिरि दिपन बर'जों लोगोसे थान्दै हान्जाया बिजनीनि दैमुगुरि, सारागाव, सारापेट, सिसुबारि, सैनासिगुरि, नुदियापारा, जामदहा गामिफोरखौ नायगिदिंहैयो। खौरांगिरिनि सिगाङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंबावो दि दैबानाजों भुगिनांनाय दुखुथिया सुबुंफोरखौ रायजो सरकार आरो जिल्ला खुंथाया गोख्रों नोजोर लाखिनांगौ होननानै दाबि खालामो। तो बेनि उनाव जोंहा एनडिएफबिनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारिखौ सरकारा मोजाङै फाहामथाय होनांगौ होननानै बुङो धीरेन्द्र बर'आ। तो बेनि उनाव जोंहा फैगौ 5 सानसिम नर्थ इस्टआव अखा हाबाय थागोन होननानै फोरमायदों बोथोर बिगियाना अल इन्डियानि। तो बेनो दं कर'ना भाइरासखौ लानानै बिटिसिनि ओनसोलाव राजखान्थि खालामनो नाजादों होननानै गोख्रों अजद खालामदों बड'लेण्ड फरायसा आफादनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारिया। आसामनि राजथावनि गुवाहाटी नोगोरमायाव कर'ना भाइरासनि थासारिया गिख्रंथाव महर लानाय समावनो बिटिसिनि गोजौ थाखोनि बिबानगिरिया गुवाहाटीनिफ्राय थांलाय फैलाय खालामो होनना बुङो, जायनि थाखाय बिटिसिनि सेक्रेटारियेटनि मावफारियाफोरा गिलुं गिलुं थासारियाव होननानै बसुमतारिया बुङो। खौरांगिरिनि सिगाङाव बड'लेण्ड फरायसा आफादनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारिया बुंबावो दि COVID-19नि पजिटिभ मोननो हानाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे सा 12 दावहारु जोहोलावफोर आरो आसामनि कृषक नेता अखिल गगैखौ गोख्रों फाहामथायनि राहा खालामनांगौ होननानै सरकारनि खाथियाव दाबि दैखांदों। तो बेनि उनाव जोंहा बसुमतारिया बुंबावो दि आथिखालाव रायजो नाङैनो नागारनो रोङै अखा हानायनि जाउनाव गोबां ओनसोलफोराव लामा दालां, जाम्फै, न' बांफोरा सिलिंखार जाबाय। नाथाय बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय रायजो बेंगिरिया गोख्रों राहा लानायखौ नुनो मोनाखै होननानै बुंबावो। तो बेनि उनाव जोंहा बिटिसिआव कर'नाखौ लानानै राजखान्थि खालामनो नाजादों होननानै बुंदों बिएसइउ। दा क'क्राझार जुलाइ 12 रायजोआव ग्लाब ग्लाब बारनाय कर'ना भाइरासनि COVID-19 थासारिखौ नोजोर होनानै बड'लेण्ड फरायसा आफादा बिटिसिनि ओनसोलाव लकडाउन फोसावनो दाबि दैखांदों। गुथियाव दङ एएवाइडिएफनि लिडार बदरुद्दिन आजमलआ लोमजानानै दङ होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बिथांनि देहायाव अक्सिजेननि बिबाङा खमायलांदों होनना मिथिनो मोननाय जादों। तो जिथियाव दङ मैयानि कर'ना स्टेटासखौ नायोब्ला मैया आसामाव गासै 735 निउ कर'ना पजिटिभ मोननाय जादों आरो बे 735नि मादाव 400खौनो गुवाहाटी सिटियावनो मोननाय जादों। तो दा टटेल केसेस दङ आसामाव 16,800 दं आरो रिकभार हामफिनदों 10,894 आरो एक्टिभ केसेस दङ 5,873 आरो थैनाया सा 36 सिम बांबाय। तो दिनैनि भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों।